खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। मैया तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव बड'लेण्ड कमिउनिटि हेपिनेस हाबाफारि लानाय जायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड हेपिनेस मिशननि जथाय बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियाव माबोरै सासे मोजां दैदेनगिरि जानो हायो आरो गोजोनै माबोरै जिउ खुंनानै बयजोंबो मोजां सोमोन्दो खालामनो हायो बेखौ सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दखरा आफाद आरो गरखा राभा आरो गुबुन गुबुन हारि हारिसानि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बड'लेण्ड हेपिनेस मिशननि प्रग्राम मेनेजार सान्नी डी मावलंआ बिबुंथि लाखियो।